गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों नोंथांमोना एबारनिफ्राय पीएम किसाननि फैसाखौ रावबो मोनालासिनो थानाय नंला नोंथांमोना एबारनिफ्राय पीएम किसाननि फैसाखौ गासिबो मोनजोबनो हासिगोन दै नाथायबा नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावनानै लानो नांगोन आंबो बेखौ मिथियाखैमोन आरो जुदि नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनाखैबा मा खामानि मावनांगौ आंबो बेखौ मिथिनानै मोनाखैमोन नाथायबा जोंहा दा बावैसो आपडेट ओंखारना फैदों आंबो दा बावैसो नायसनदों आरो पीएम किसाननि फैसाखौ जुदि नोंथाङा मोनाबा नोंथाङा मोनसेल' खामानिखौ मावनानै लानांगौ अब्लानो नोंथाङा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन आरो बेल' नंबावासो जानो हागौ नोंथांमोना सोरबा दासिमबो 17थि किस्तिनि फैसा 16थि किस्तिनि फैसाखौनो नोंथांमोना सोरबा दासिमबो मोनाखै जानांगौ दा बे 16थि किस्तिनि फैसाखौ नोंथाङा मोनाखैबा 17थि किस्तिनि फैसाखौ मोनाखैबा आरो नैबे 18थि किस्तिनि फैसाखौबो नोंथाङा दासिमबो मोननो हायाखैबा नोंथाङा दायो जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथाङा मोनजोबनो हागोन नाथायबा नोंथाङा मोनसे खामानिखौ मावनांगोन दा आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मा मोनसे खामानिखौ नोंथाङा मावनानै लायोबा पीएम किसाननि फैसाखौ मोनजोबनो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायबानो गासिबो मिथिनो हागोन दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार आपडेट मोननो हायो आं पीएम किसाननिबो आपडेट लाबोयो अरुण'दयनि आपडेट लाबोयो साख्रिनिबोथ' आं नोंथांमोननिसिम आपडेट लाबोखायो दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा चेनेलखौ नोंथांमोना गिबियावनो गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गोनांथार आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा DARPG बे जाहैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे ग्रिभेन्स पर्टेल होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेवहाय मा इसु जादों नैबे सासे सन्तोष होननाय सासे मानसि आरो बिथाङा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायाखैमोन बेसेबां पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायाखैमोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन बिथाङा 16थि किस्ति आरो 17थि किस्तिनि फैसाखौ मोननो हायाखैमोन आरो नोंथांमोनाबोथ' बेबादि जानो हागौ सोरबा 15थि किस्ति सोरबा 16थि किस्ति 17थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोनालासिनो दाबो दं जानांगौ दा नोंथांमोना बेबादि जादोंबा नैबे सन्तोष बिथाङा खालामनाय बायदि नोंथांमोना खालामनांगोन मा खालामदोंनो बिथाङा कमप्लेन खालामहरदों नैबे CPGRAMS बेहाय माने बिथाङा कमप्लेन खालामहरदों आरो बे जाहैबाय जोंहा मोनसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे पर्टेल जाय पर्टेलाव नोंथांमोना कमप्लेन खालामनांगौ दा बे कमप्लेन खालामना हरनायाव बिथांनि दा माबाया कमप्लेना एप्रुभेल जाबाय एप्रुभेल जानाय लोगो लोगो बिथाङा मालाय दायो 16थि किस्ति आरो 17थि किस्तिनि फैसाखौबो मोननो हाबाय बोरै बिथाङा कमप्लेन खालामनो हादों मानो होनोबा बिथाङा पीएम किसाननि इक्वेसिखौबो होनानै लाखानायमोन बेंक एकाउन्टआबो आधारजों लिंक जाखानायमोन आरो बिनिफ्राय बियो हाखौबो लेन्ड सिडिंखौबो माने बिथाङा खालामना लाखानायमोन जेबो प्रब्लेमानो बिथांनिया गैखायामोन नाथायबा बिथाङा पीएम किसाननि 16थि किस्तिनि फैसाखौबो मोननो हायाखैमोन 17थि किस्तिनि फैसाखौबो मोननो हायाखैमोन गासिबो एकाउन्टआ थिग थासेयावबो दा बिनिखायनो बिथाङा कमप्लेन खालामना हरनाय लोगो लोगोनो दायो मालाय बिथाङा 16थि किस्ति आरो 17थि किस्तिनि फैसाखौबो मोनजोबनो हाबाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ खोन्थाहरनाय जाबाय जुदि नोंथांमोनाबो सोरबा दासिमबो नैबे 18थि किस्तिनि फैसा 17थि किस्तिनि फैसा 16थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोनाखैबा गोख्रैनो नोंथांमोना कमप्लेन खालामना लाबोनो जाबाय नोंथाङा कमप्लेन खालामबानो कमप्लेना एप्रुभेल जाबाथाय नोङो गासिबखौबो जयै खेबसेनो मोननो हागोन सोरबा 8,000 गाहाम मोननो हागोन सोरबा 10,000 गाहाम नोंथांमोना मोननो हागोन दै नाथायबा बेखौ नोंथाङा जेब्लाबो गोसोआव ला नोंनि बे पीएम किसाननि एकाउन्टआ इकेवाइसि खालामनाय जानांगोन आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जानांगोन बिनिफ्राय लेन्ड सिडिंआबो येस जानांगोन अब्लासो नोंथाङा बे कमप्लेनखौ खालामबाथाय फैसाखौ मोननो हागोन दा बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना कमप्लेन खालामनांगौ आं बेखौ खोन्थाहरनोसै नोंथांमोननिसिम नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार बियो नोंथांमोना नायनो हागोन बे वेबसाइटआव नोंथांमोना फैबानो जाबाय आं बे वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव दा बिनिफ्राय गाहायाव फैनानै नोंथांमोना बेहाय कमप्लेन खालामफैबानो जाबाय नैबेहाय फैबानो जाबाय नोंथांमोना इजिनो नोंथांमोना कमप्लेन खालामनो हायो दै नैबे रेजिस्टार एन्ड लगइन बेहाय नोंथांमोना गिबियावनो रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन नोंथांमोनाथ' रावबो एप्लाइ खालामफेराखै नालाय जेनेबा नोंथांमोना रावबो सिगाङाव कमप्लेन खालामफेराखै दा बेनिखायनो नोंथाङा गिबियावनो मा खालामग्रोनांगोन एकाउन्ट खालामग्रोनांगोन दा एकाउन्टआव नोंथांमोना मा होनानै एकाउन्टखौ खालामग्रोनांगोन इउजार आइडि बानायग्रोनांगोन नालाय दा इउजार आइडिआव नोंथांमोना मा होननांगोननो गिबियावनो गावनि नैबेहाय रेजिस्ट्रेसनाव नोंथांमोना गिबियावनो थुग्रोबानो जाबाय क्लिक हियार टु साइन आप नोंथांमोना गिबियावनो बेहाय थुना होग्रोनांगोन
नोंथाङा गिबियावनो लगइन खालामगोन नालाय माबा रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन नालाय दा बेवहाय नोंथांनि नामखौ बेहाय होदो आधाराव जेरैबायदि नाम दङ बेखौ होदो जेन्डारा मेल फिमेल सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय गाहायाव फैदो नोंनि एड्रेसखौ बेहाय लिरदो लकेलिटि नोंथाङा बबे जायगानि बबे एरियायाव गोलैयो बेखौ होदो नोंनि गोसो होबाबो जागोन होआबाबो जागोन बेहाय जोंहा स्टार मार्क होनाय गैखाया नालाय नोंनि गोसो आरो दा बे कान्ट्रियाथ' इण्डियानो थाखाबाय दानिया नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामदो बेहाय आसाम बिनिफ्राय नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ बेहाय सेलेक्ट खालामदो नोंनि बे पिन क'डआ मा नोंनिया बेखौ लिरदो बिनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेहाय होनांगोन फन नाम्बारखौ बेहाय होबाबो जागोन होआबाबो जेबो नङा इमेल एड्रेसखौ नाथायबा होथारनो नांगोन दै बिनिफ्राय नैबे सिकिउरिटि कड नुदोंना बे सिकिउरिटि कडखौ नोंथांमोना नैबे थुना होदो जेरै दं बेबादिनो साबमिट खालामबानो नोंनि बे रेजिस्ट्रेसना साक्सेसफुल जागोन दा बे रेजिस्ट्रेसन जाखांनायनि उनाव नोंथांमोना साइन इन खालामनांसिगोन लगइन खालामफैनांसिगोन लगइनखौ नोंथांमोना नोंनिबो मबाइल नाम्बार होनाया नोङो जेब्ला रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बेहाय होनाय रेजिस्ट्रेसन नाम्बाराव होनाय मबाइल नाम्बारखौ होदो पासवर्ड नोङो बानायगोन नालाय बे पासवर्डखौ बेहाय होदो बिनिफ्राय नैबे सिकिउरिटि कड नुदोंना बेखौ बेहाय थुना होफैदो लगइन खालामदो लगइन खालामनायनि उनाव नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय कमप्लेन खालामहरदो बोरै कमप्लेन खालामहरनांगौ आं बेखौ नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबोनानै खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो जायफोर पिएम किसाननि जोहै फैसाखौ मोननो हायाखैबा एबा नोंथांनि बे फैसाया थाबथानानै दङबा जेबो नोंनि बे पिएम किसान एकाउन्टाव प्रब्लेमानो गैखाया आरो जेनेबा हमना ला नोंनिया लेन्ड सिडिंआबो जाखाबाय बेंक एकाउन्टआबो आधारजों लिंक जाखाबाय लेन्ड सिडिं जाखाबाय इकुइसि गासिबो जाजोबखाबाय नोंनि खामानि मावनांगौआ नोङो मावनानै लाखाजोब्बाय दा बे मावसेयावबो जुदि पिएम किसाननि फैसाखौ मोनाखैबा नोंथाङा कमप्लेन खालामना लाबाथाय आरो नोङो जेसांखिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोङो मोनाखैमोन ना बे फैसाखौ नोंथाङा खेबसेनो मोनजोबनो हागोन दै जोबोद मोनसे मोजां बाथ्रा बियो आंबो मिथिनानै मोनाखैमोन आरो बेहाय कमप्लेन खालामफैनांगौ होननानै दासो मिथिनानै मोननाय जादों दा नोंथांमोननिसिम आं एसे उनावनो गाबोन समफोरनि उनाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैगोन बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन नोंथांमोना माबोरै बेहाय कमप्लेन खालामफैनांगौ जुदि नोंथाङा फैसाखौ मोनाखैबा दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय आं दा बावैसो बेखौ मिथिनानै मोनदों नालाय दा लोगो लोगो आं बेखौ कमप्लेन हरनोबो हाया नालाय आंबो एसे नायग्रोनांगोन दा बेनिखायनो आपडेट फैनाय लोगो लोगो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअखौ लाबोनाय जादों गाबोन समफोरनि उनाव नोंथांमोना मिथिनो हागोन माबोरै नोंथांमोना कमप्लेन खालामनानै फैसाखौ मोननो हागोन जेसांखिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथाङा मोनाखैबा दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ लाइक खालामदो बे भिडिअखौ दानिया नोंथांमोना गासिबो लाइक खालामबानो जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों